मानो दाबो फैया दे? आं दहायनिफ्रायनो नेबाय दं खिन्थानो होननानै मोजां खौरांखौ। दाबो फैया माबा आइया? मानो बेबायदि खालायनांगौ आइया? थाब फैनांगौ ना बाबाया मोजां जाबाय। आं बेसेबा नेगासिनो। एथ' गोबाव खालायो आइया। थांथ'नोसै दे। नेबाय थानो बाबाय आङो। आइया फैथोंसै। नेला आङो। बाबाजों रायज्लायहैनि आंहा। ओमफ्राय आंनाव चकलेट दंखायो। बाबाया जागोन खोमा ने? बाबानो हैनि र'। दासो गोजोननायनि हां लानो हानाय बायदि मोनबायहाय आङो। जायखिजाया मोनजायाबाबो मोनलोङाबाबो मानसिया बेमार आजार जानांहाय। बेमार आजार जाबा फैसा थाखा थाबाबो जेबो सान्थि गैखाया। माबोरैबादि इसोरा मेगन खेवनानै नायहरबाय। आंनि फिसाखौ एसे मोजां खालायनानै होबाय। भगबान जेबो नांलाहाय आंनो। बे न'खरा मोजाङै सोलिलांबानो जायो आंहा। गथ' गथाय फिसा फिसौ मोजाङै जेबो बेमार आजार जायालासिनो मोजाङै सोलिलांबानो आंहा सान्थि आरो माथो नांबावगौ आंनोलाय बुरि मानसि। बेबायदि हरखाबनो मोजां जागोन सानाखैमोनानो आङो। बेसे टेनसन जाना दंमोन। हामबाय दे फिसाया। लासैनो हामलांखासिगोन बियो। नुनानै बेबायदिनो मोनदों आङो। बिराद गोजोननाय मोनबाय आङो। जिउआव बयनिख्रुइबो गिदिर खुसिखौ मोननाय बायदि मोनबाय आङो। फिसाखौ मोजां जानाय बायदि नुनायखाय। बेबायदिनो लासैनो हामलांथोसै। जेनेबा मानसिया बिसनायाव गोग्लैना थायाबानो जाबाय। एसे थाबायनो हाबाबोथ'। बिसनायाव गोग्लैद्रायना थाबा बे मुरथि बायदि थाबा अबाव न'नि मानसिया गोजोननाय थानो हानो दिनै। दासो एसे गोसोफोरखौ गोजोननाय मोनबाय आङो बेबायदि मोजां जानायखाय। नांगौबा जायालासिनो थागोनहाय आङो। थेवबो बेबायदि न'खरनि मानसिफोरा बेमार जानो नाङा। आबै। मा आबौ? आबै आंनाव चकलेट दङ। बारा जानाङा चकलेटफोरखौ। हाथाइ एम्फौ जागोन। जानाङा होनबाबो जाबाय थायो चकलेटफोरखौनो। जायाखै बेयो माब्लाबानिनोखा। आं चकलेट जाखायाथ'। आङो गोबावजोंसो जाखायो चकलेटफोरखौ। मिथिबाय? मिथिबाय दे मिथिबाय। आबै नैबे चकलेटखौ आं बाबानो हैनोसै। बाबाया जागोन ने? है जाम्बा, मा चकलेट होनो नागिरदों नोंलाय बाबानोलाय? गैया जानो हाया दा। गोनाफोराव नांथालाबायगोन। मा चकलेट होनो नों जाम्बानो? मानो नांथानोखाय? जानो हायो। बाबाया मोजां जाबायना। दै आबौ सना हामाखै। बेबायदि खालायनाङा दे बाबाखौ। नोङो जानला मानला जाहोनाङा बाबाखौ। मा चकलेट जाहैयो नोंलाय? हामथ'वाखैना बाबाया। दासो ओरैनो मोजां एसे जाहांदों। गोबाव नांगोन ना बाबाया जानो हानाय जायाखै हारसिं दे। बेबायदि जेबो होनाङा दे बाबानो दे। दे होमब्लालाय होआ दे। औ सना माइनाव होनाङा दे। नोंनो जा नोंनो जा। अके। बाबाजों थांनि। आबौ ओरैनो जना थाहैदो खाथियाव दे। जेबो जानला मानला खालामनाङा। गाखोला गाखोसि बेफोरखौ जेबो खालायनाङा दे। हामथाराखैना बाबाया? औ आं जेबो खालाया। आं बोरैनो बेन्चआव जिरायना थागोन। औ थां ओरैनो जिरायनानै था। अके। गथ'आबो रंजासोदों बिफाखौ मोजां जादों होननानै। बे आरो रंजानायनि जानला मानला दौलाबायगोन गथ'आ। जेबो मिथियाबोना गथ' मानसि। मोजाङानो जाबाय। माबा मा खालायनो मा मानोसो मोनसोबाय आङो फिसाखौ मोजां जानाय नुनानै। बिहामजोआबो माथो दाबो सफैला। बे मोजां खौरांखौ मोनथिहोनो लुबैसोबाय आं। माबार फैनांगौ। अबाव नोङो हो? अबाव मा गेलेबाय दं नोङो? अबाव नोङो? स्टेपआव गाखोदों नामा हो? सायाव गाखोदों नोङो? एसे बुंदोंना नोङो हो? अख्रा गथ'। अबाव नोङो? ओंखार होनदो। ओंखार स्टेपनिफ्राय ओंखार। मानो एसेबां दुस्थ' खालायबाय थायो नोङो हो? ओंखार। जानो गोनाङाव जाया नोङो। सान्थि आन्टिया एसेबां मोजाङै गोथावै मेगि आरो दावदै बानायनो होबाय आङो बिखौ। जानो होबाय। मानो जायाखै नोङो? मानो फ्ल'राव गारहरदों नोङो हो? मानो गारहरदों नोङो? अबाव थांलायखो हो? अबाव थांलायखो? एसेबो मोनसेबो बाथ्रा खोनासङा नों आंनि हो? जायालासिनो थैलांनो नागिरदों नामा नोङो हो? चकलेट जायै थैलांनो नागिरदों हो? नोंसोर बिफा बायदि जानो नागिरदों नामा? बिसिनाव गोग्लैना थानाय हो? फिसा बिफायाबो एक्सिडेन्ट जानाय नङामोन। बै खालि जुदि आंजों नांज्लायनानै बायजोआव ओंखारलांनाय नङामोन। मिथिबाय? आंनि मोनसे बाथ्रा खोनासङा। आंजों खालि नांज्लाय थाङोमोन। बेनिखायनो बेबो बेबायदि एक्सिडेन्ट जाबाय। मिथिबायना? नोंबो आंनि मोनसेबो बाथ्रा खोनासङा। नोंबो बेमार जागोन मोनथिखाया गथ'। ओंखाम जाया लोङा बेयाव गेग्लेबाय थागोन। मोनसे बाथ्रा खोनासङा। चकलेटल' जागोन चिप्सल' जागोन। बुस्थु मोनसे जानो रोङा। साला गथ'। थैनो लुबैदों नोङो हो? थैनो लुबैदों? आंना गथ' खुगासो नांनो फैग्रा जादों नोङो हो? एसेबां उन्दैनिफ्रायनो आगोल बेबायदि दंमोन नोङो। दाबा गाज्रिसो जालांदों नोङो। आंखौ टेनसन होनानै मोजां मोनो नामा नोंसोरो? गथ' फिसा।
नोंखौ नायबायसो दं आङो 4 बोसोर जानो होनो आंखौ हस्टेलाव दोनहरखासिगोन आङो बर्डिं स्कुलाव नोंनि दुस्तामि रायज्लायगोन आङो रजिजों रायज्लायगासिनो आङो नोंखौ हस्टेलाव दोनहरखासिगोन आङो नों बायदि दुस्त' गथ'खौ बेबायदियाव दोनला आङो जाया लोङा थैलांनो लुगैदों हो हस्टेलाव थांबासो नों मजाखौ मोनगोन नोङो बे न'आव मोनसेबो बाथ्रा खोनासङा ना नोंखौ 4 बोसोर जानो होथारथो हैगोन आङो नोंखौ हस्टेलाव दोनखागोन आङो दोना आं नोंबायदि दुस्त' गथ'खौ न'आव नोंजों साला सान्ति गैया जादों आंहा न'आव ओरैनो खर'आ सोलिखाया जादों टेनसनाव आरो सासे नों बिनि सायाव नोंखौबो दोनहरगोन आं आंनि गोजानाव थाङा नोङो नोंनि बे अख्रानि बे महरखौ आङो नोंनि बे अख्रा स्वभाबखौ नायबाय थागोन आङो नोंनि बेबायदि आखलखौ नोंखौ दोनहरगोन आङो आरो दोनहरजानो गोसो गैयाबा माबोरै ओंखाम जाहैथां नोंनि टिउसननि मास्टाराबो फैनो जाबाय नोङो सानसेबो हमवर्कबो खालायानो जेबो खालायानो टिउसन मास्टारा बुंदों आंखौ नोङो बिराद दुस्त' होननानै बुंदों एसेबो बाथ्रा खोनासङानो नोङो हो नोंखौ टिउसननि मास्टाराबो सामलायख'नो हायि जादों नों बायदि मानसिखौ हस्टेलाव दोनहरा मा खालायनांगौ आङो जुदि नोङो जेरावबो थांनो गोसो गैया माब्बार आंनि बाथ्राखौ खोनासं ओंखाम जाहैथां सान्ति आन्टिया होगोन आरो रेडि जानानै थाखा टिउसन सारा फैगासिनो मिथिबायना नोंनि फात्लामि हो फाल्तु उन्दै गथ' होननानै आङो जेबो होनालासिनो थाबाय थायोमोन आगोलनिफ्रायनो दासो नुजादों नोंनि आखलफोरा हो माबोरै थांदो खोनादोंना खोनायाखै नोङो हो नेरासलायबावनांगौ आङो रजि आन्टिजों हस्टेलाव लांफै होननानै रजियाय माबा थांदोना थाङाखै नोङो साला मानसिनि जाथानो बेबायदि मोजाङै बुंबा खोनासंखाया बाथ्राफोरखौ निजिनियानो जा मालायनियानो जा मोजाङै बुंबाथ' खोमायाव हाबा गाज्रि रागा जोंनानै धुमखि होननानै बुंबासो दम होबासो बुजि बाथ्राफोरखौ बेखायनो गोरा जानांगौ मानसिया गोरलै जाना जेबो लाब गैला आंबो आगोल गोरलैमोन ना बेखायनो बेबायदि जाजादों बे गोरा जाबासो मोजां गोरलै आखल दिन्थिबाय थाबा आरो नोंखौ लाइसि मोनगोन मानसिफोरा बेखायनो गोरा आखल देखायनांगौ आरो बेबायदि अख्रा गथ'फोरजों मोजाङै अननानै रायज्लायनानै लाब गैया बिसोरखौ लावथि लानांगौ आरो रायनांगौ होमबासो खामानि होयो बाजै अबेनिफ्राय एसे थांदोंमोन र' गामियावनो मोसौ गोमानाया मोनबाय औ मोसौखौ ना मोनबाय माबालाय बाजै जोंहानोबो गाइखेर नांगौमोनलै फुवासेसो हागोन ना हाया हरनो नंगौ गाइखेरखौथ' ओंखारबोला हरनो हायो र' जाथि बेनिफ्राय गाइखेरानो ओंखारनो नागिरा सुक्ति दंखायो देनाय नायनि आङो ओंखारबोलाथाय हरगोन दे आङो माब्ला नांगौमोन माब्ला माने गाबोननिफ्रायनो नांगौमोन र' बै जोंहानाबो सासेया आदानि फिसाज्लाया बे मेलेम गैथारा जादोंलै एसे गाइखेरफोर लोंबा मोजां जागोन खोमा बेनिखायनो गाइखेर सुक्ति खालायनो सानदोंमोन आङो एसे फरायथों माथो गाइखेर लोंबा मोजां बुस्थु जाबा खर' मेलेमफोरा बारायोनो बुद्धि जायोनो बेखायनो गाइखेर लोंहोनो नागिरदोंमोनलै आङो गथ'आनो फरायथारा अख्राथार खर'फोरा एसे मोजां जायो खोमा गाइखेरफोर लोंलाबायबा बेबायदिनो जायोलै गथ'फोरा दानिया फरायनो नागिरा जोंहानाबो बेबायदिनो गुथाला आगोल फरायोमोन दा एसे बाग्रा जाबायानो बिबो थेवबो नोंसा गुथाला मालाय फरायनो रोंगौ र' मोजांबो गथ'आ जेरावबो थाङा मालाय दुस्थ'बो नङा जोङाना बाप्रे बाप देखे आइथेङानो मायबासो सन थायानो न'आव खारथिंबाय थायो हामलांगोन दे लासैनो गथ'फोरा खेबसे बायजोआव गिदिंनाय अयभाग जाबोला बेबायदिनो जायो गोसोफोरा सनसल जायो न'आव थानो बाग्रा जायो औलै बाजै बेनोथ' दे आं माबागोन दे ओंखारबोलाथाय हरगोन दे नों फन खालायबानो जाबाय नाम्बारा दं खोमा माथो औ बाजै नाम्बारा दं र' दे होमब्लालाय आं गाबोन फन खालायगोन दे फुङावनो दे बाजै मोनबोलाथाय फुंनिखौनो लाबोगोन आङो औ दे जागोन दे फैबाय नोङो मेंसोबाय आङो खर' सर' गिदिंनाय मोनजोब्बाय मानोबा आयै मा आबा आयै बाबाया मोजाङैनो सारि मोनबाय दिनै हारसिंनो ओरै मावलाबाय थादो मिनिदोबो दहाय मा नंगौना नङा नंगौ फै माबोरै बाबाखौ नायनो आं नोंखौ दहायनिफ्राय नेबाय दं नंमारगौ हारसिंनो मावनो हामारदों मिनिमारदों थौनै हामसिगोन बायदि मोनबाय आङो नाय बाबाया मिनिबाय थादों
आगोलनिफ्राय गोबां हामबाय होनबा मानसिया मिनिनोबो हाबाय बेलथायनोबो हाबायसो ना माइथाय रादाय नों आंखौ खोनादोंना आंनि बाथ्राखौ खोनासंनो हादोंना हायाखै हादों हामलांसिगोन दे नोङो रादाय नों टेनसन लाबाय थानांला दिनै मोदोम सिमावनो हादों गाबोन थाबायनोबो हागोन नोङो माथोआसो मानो होनो हायाखैथाय नोङो औ बाबाया माथो होनो हायाखै आंनिबा माथोआबो फैगोन लासैनो इसोर नों आंनि आरज गाबनायखौ खोनासंहरबाय आंनि रादायखौ फाहामनानै होमारबाय मोजां खालायबावदो हे इसोर जेन रादाया रायज्लायनो हाग्रा जायो आरो थाबनो मोजां जायो दे इसोर थाबायनो हाग्राबो जाथों माबारैनो रादाय नों मायबा जागौमोन नामा हो मायबा जागौमोन आं माबा बानायना लाबोनि दे गाइखेर लोंना बिस्कुटजों लोंनो हाखागोन बाबाया खुखा मावबाय दं औ दिनैनिफ्राय जानो हासिगोन खोमा बे गाइखेरफोरखौबो मोजाङैनो सामसजों दौबा आगोलसो पाइपजोंसो दौवोमोन औ आयै जानो हासिगोन बाबाया औ नै आबा नों बाबाजों थाथ' दे आं बाबानो गाइखेर आरो बिस्कुट लाना फैनि दे गाइखेर फुदुंनि आंबो गाइखेर लोंगोन आयै बाबाजों दे जागोन दे लोंनो हागोन आं लानानै फैनि नों बाबाखौ नेबाय था दे अ